खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ मुम्बाइ सिटी एफसीआ इन्डियान सुपार लीगनि फाइनालाव। मुम्बाइ सिटी एफसीआ गोब्राब गेलेनायनि गेजेरजों फाइनालाव सौहैनो हाबाय। मैया मोनाबिलि समाव गवायाव जानाय सेमिफाइनाल गेलेनायाव मुम्बाइ सिटी एफसीआ एफसी गवानि बेरेखायै 6-5 गलाव देरहानो हायो। ठिकाना होनाय खेलानि सम बादियै 90 मिनिटाव मोन्नैबो हानजाया गल सोसननो हायैयाव 30 मिनिट सम होबावनो गोनां जायो। जोबनायाव 6-5 गलजों मुम्बाइ सिटी एफसीआ इन्डियान सुपार लीग फाइनालाव सौहैनो हायो। नैथियाव दङ क'क्राझारनि आइ हटेलनि बिगोमा मन्जलि कछारिनो थुलुंगाखां बान्था। बड'लेण्डनि गाहाय थावनि क'क्राझार सदर सहरनि गेजेर बाहागोनि जोहोलाव दैमालु लामा सेराव दङ आइ हटेल। बे आइ हटेलनि बिगोमायानो जादों मन्जलि कछारि। मन्जलि कछारिया गावनि नखरखौ दैदेननो थाखाय थांनाय 24 बोसोरनिफ्रायनो फिसा फालांगि खालामबोदोंमोन। सिगाङाव क'क्राझार सहरनि लामा सेराव फिथा दखाननि फालांगिखौ जागायजेननानै एफा एनै रांखावरि बुथुमदोंमोन। बिनि उनाव हारसिं जागायजेननो हायाखैलाय गुबुन लोगोजों जुथायै जागायजेनदोंमोन हटेलनि फालांगि। जोबथायाव गावनि नांथाबनायनि गेजेरजों क'क्राझार जोहोलाव दैमालु लामा सेराव गाव हारसिं जागायजेनो आइ हटेल। गावनि नाजानाय आरो मोजां साखोन सिखोनजों सुबुंफोरखौ आदार जाहोहरनो हानाय आरो गुबुननिबो थुलुंगा जानायलाय बिगोमा मन्जलि कछारिया मोनसे मानगोनां बान्था आजावनो हानायाव जाफुंसारदों। आसामनि असमिया मोब्लिबारि खौरां बिजों प्राग निउज चेनेलआ प्राग थुलुंगाखां बान्था 2021 खौ मन्जलि कछारिनो गथायदों। गुवाहाटी नोगोरमानि हटेल बिबान्धता सावखांनाय बान्था राननाय हाबाफारियाव सासे साहसि आइजो हिसाबै बे माननि बान्थाखौ आजावो मन्जलि कछारिया। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों सुबिदा बादि राजखान्थि खालामना हाग्रामा महिलारिया 2300 कोटी रां दाहार खालामदों। 17 बोसोर खुंथाय गोहोआव थाना BTC सरकार दैदेनबोनाय BPF राजखान्थि हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गावनो बुंना लायो दि BPF हान्जाया सुबिदा बादि राजखान्थि खालामो। बिनि सायाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि हाग्रामा महिलारिया सुबिदा बादि राजखान्थि खालामना BTR सरकाराव 2300 कोटी रां दाहार गालांदों। बेजों लोगोसे BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिबावदों दि सुबिदा बादि राजखान्थि खालामग्राफोरा गावनि सुबिदाखौल' नायो आरो सिं सिं मा सुबिदा लायो बेखौ रायजोफोरा मिथिया होनना बुङो। ब्रैथियाव दङ मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय गेजेरावनो सेरफांगुरियाव बोखांनो हायो 2 लाख रां। दिनै फ्लाइं स्क्वेड हान्जाया BTRनि क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव 2 लाख रां बोखांनो हायो। रायजोआव 22 फेब्रुवारिनिफ्राय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानाय समावनो बे रांखौ बोखांनो हायो स्क्वेड हान्जाया। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे सुबुङा बे 2 लाख रांखौ जेबो थि फोरमानलाइ गैयाजासे लांबाय थानाय समावनो हमजायो। फ्लाइं स्क्वेडआ बे रांखौ बोखांनानै गसाइगाव साब डिभिजन ट्रेजारि मावख'आव गथायनानै होयो आरो बेनि सायाव नायबिजिरनो होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।